English Maker फंबायनि थाखाय आं दिनै बोरमा हांनाय मोनजाबाय नेक्स्ट टाइम आरो आदानि थाखाय बोरमा हांनाय मोनजाबाय आङो लाक्की आरो आदा आलफ्रेडनि थाखायबो बोरमा हांनाय मोनजाबाय लाक्की माने मैयानि समा जोबोद लाक्कीमोन नुनाय बै हाजो सेरनि बर' गामि थांजायो ना खिन्थु गोलैबाथाय मोनखानाय नङा आरो फैफिननो हायो हायोना औ बारखोनो हायो औ आच्छा गोथौथार माथो औ बारखांनो हागोन बारजुमनो हायो वाव गोथौथार माथो नै वाव गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै भैरबखुन्दआव लाइफआव फार्स्ट टाइम नै आयौ बोरमा माने आदा आलफ्रेडआ हरनि समाव मोनाबायमोन आं अलरेडि न'आवसो दंमोन आङो 7:30 फैदों न'निफ्राय फैयै आं 7:30निफ्राय 9:30 मोनफैबाय लाइफआवथ' फार्स्ट टाइम बेफोरबायदि जों हांनाबो जानाय जाया दिनै आदा आलफ्रेड आरो इंलिश मेकार फंबाय बिसोर सानै लेंहरनायनि थाखाय आं दिनै बेखौ मोनजासिगोन जागोन फंबायखौ आङो गोदान बोसोरनि वेलकाम आदा आलफ्रेड गोदान बोसोरनि गासैखौबो आरो बेयाव गोबां मावथि हानजा बसफोर दङ लकेल गोजा ना गासैबो लकेल गोजा ना दिनै नोंसोरनि अननायाव आङो बेफोरबायदि मोनजासिगोन आं जागोन ना एसे बेखौसो मोनजाबाय आरो माबायदि मोनजादों बोरमा बायदि ना माबायदि मोदोमो माथो आदायाबो जाबावदो ने आदा जा गुदुं इसे नांबावगोन र' जाबाय बे जाबाय जाबाय बे रानथाबा थावला बियो गिसि जानांगौ माने इंलिश मेकार फंबाय आरो आदा आलफ्रेड अरुणाचल बेरायबाय थायो ना नागालेण्ड बेरायबाय थायो पुरा एक्सपिरियेन्स दं आरो ना बोरमाखौ हांनानै मा समाव जानांगौ रानख्रेबजोबोब्ला माने मा गोथाव जायानो पुरा एक्सपिरियेन्स दं आरो आरो बैजों किटचेन दंबायो सोर सोर दङ फैलाय ओरैबायदि समायना जायगा बे फुख्रि बोरमा फार्म दाउ फार्म माखासेखौ गाबोन सानाव देखायसिगोन बेवहाय मा सोलिबाय दङ बेयाव जा नै बाबा मास्टार शेफफोर जा बाबा मान गंजा अननायाव आं दिनै माने बोरमा बेदर हांनाय मोनजाबाय औ जा नै बे आरो बोरमा बिबु बोरमा बिखा संबाय लाइफआव फार्स्ट टाइम दे आं बेदर हांनाय माने बोरमा आरो ना बोरमा आरो पुरा एक्सपिरियेन्स दं आरो दङ अरुणाचल सेराव थायोना हेल' लासै लासै जागोन गासैबो बिब्दिसो वाव जालायबाय आदा हाबौसै र' बोरमा मोदोमखादों नै जोंहा पेराडाइस हटेलनि पुरा रोंखागौ बबाव सोलोंना फैनाय फंबाया जोंथ' ओरैनो आदा आलफ्रेडनि गायदेन्सआव जादों नंगौ हाग्राया गोदान फैलायबाय नोङो खेबसेनो माबायबा थावला माने गुदुं जागोन मोननायखौ हाखा जा आरो पियास गोथां हानसै आंथ' बावनो हानाय नङालै नोंसोरखौ आदानि अननायाव आरो इंलिश मेकार फंबाय आलफ्रेड गानि अननायाव दिनै बोरमा हांनाय आयौ बेनो ना समानथार जोंना माबाजों Rakesh. Rakesh, same like Rakesh. Same to same. William brother. Bicara bilang khusus kalau
Gloves tay जोंनि नङा बिदि सिजोबबाय दं Boleh hakana dum do. Hakana जायै जोबसिगोन फंबाय इंलिश मेकार जायै जोबसिगोन गोथाव मोनामाबो ना बोरमाया संबा मोनामबावो नाथाय हांबा मोनामा निमिजोंखौलाय निमिजोंखौ जानिया निमिजोंखौलाय नैखो निमिजोंखौ जानि फुंबिलि सम रावबो गैया आङो मोनफैबाय भैरबखुन्द खारै आंना लोगोफोरा इंलिश मेकार फंबाय आदा आलफ्रेड गैया सिखाराखै आं फैथारबाय फुंबिलि सम ना जोबोर समायना जानानै दङ बिबार बागान दं बेवहाय खारलायनोसै थांथारनोसै फैथारबाय जेला वेलकाम टु भैरबकुन्द पिकनिक स्पट मोनफैबाय फै फुंबिलि सम जोबोर समायना जानानै दं आयु फुंबिलियाव बेसेबा समायना जायो बे फंबाया आंखौ रायदावदोंमोन लामायाव खारबाय थानाय समाव फंबायखौ लानानै फैखाबाय आङो फैनो आयौ फुंबिलि सम जोबोर समायना भैरबकुन्द मोनफैबाय आङो मैया हराव फंबाय इंलिश मेकार आरो आदा आलफ्रेडा माने बोरमा बेदर हांनानै जानो थाखाय आंखौ लेंहरब्रबबाय ओमफ्राय फैबाय बेनिफ्राय बिसोरखौ फुङाव सिखारनो हाया बेनिफ्राय आङो हारसिं भैरबकुन्द खारै फैबाय ओरैबायदि समायना फुं समाव बेफोर मा खालामजोब्बाय सेन्स जाजोब्बायने कमप्लिट आलादा बारायजोब्बाय बेसेबा माने अक्सिजेन लानो हामदों आरो ना दाखालिबावै 24निफ्रायनो जादों डिसेम्बर क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा जानायखौ दा खस्थ' खालामफिननो गोनां जाबाय उफाय गैया बेयाव थांजायो माथो ना जानाय नङालै गोरोन्थि गैया जानाय नङा गोलैनांगौआ सेस जाखागोन बोरै सिखारगोन बेखौ गोजौथार माथो हागोन दा हायो बोरायबायलै हायो गोलैनांगौआ सेसखा हायो डाइरेक्ट इयाव हमहर होमबा आथिं थोंसेखौ गादो दैयाव बाज्रुमनो हायोबा हायो आरामसे इजिसो गाखोयोना इजों फैनो इजों साइडजों दुरुलांबा दुरो दा फैखाबाय माथो मोनसे आखाइ गोजौआव बहुत रिस्कियाव थां फैदो आङो रिक्स दंलै आखायाव बोलो गैयाबा माने गोलैबाथाय दैयाव थांखागोन ना थांजाया बेवहाय थांजाया पुरा रिक्स दं आरो आखाइ फिस्लायनांगौबाथाय सेस जाखागोन फुंबिलि समाव जेसेबां मोजां ने बिराद मोजां पिकनिक जाबा दावराव जोना गासिबो फैबायानो नै पिकनिक फैबायानो माथो आसरितसो फुंबिलि समाव बेसेबां मोजां जायो आं खै किल'मिटार खारखो 5 किल'मिटार 5 जादों ना 5 जाबाय मोजां मोनबाय गरमनो थेंक इउ फंबाय केमेरा हमनो हानायनि थाखाय भिडिअ बानायना होबाय आंखौ फंबाय थेंक इउ आंथ' सिनायखैमोन सासे लोगोआ जोंना बुंबाय बिस्रा बिफाया फरेस्ट केम्पआव मावोना ओमफ्राय बुंबाय बिदि फैदों जाबाय आं नुबाय है नङा होनदां जाबाय ओमफ्राय खनसे ट्राइ खालामलाय नाम खारिनानै जाबाय आरो ओमफ्राय नों द्रप स्टप थाबाय आरो ना जोबोर समायना जायो फुंबिलि समाव बहुत मोजां जायो दानो पिकनिक जानो फैबाय
बेथ' थांनाय बोसोराव बिब्दिबो गैयामोन गाहायावसो दखान थायोमोन ना फंबाय बेफोर बे बोसोरावसो जादों ना फंबाय औ बे बोसोरावसो बे बोसोरावसो सोलायजोब्बाय आरो ना माने अरुणाचल जाजोब्बाय आरो ना माने अरुणाचल खामोन बादियाव मार्केट जाबाय आरो ना आसरित नुदो मा जालांगासिनो दङ आयौ माने भालुकफुं ब्रिज बारनानै बेफोरबायदि दखान गैयामोनथ' गैयामोन दा ओहो हाग्रा गोजासोमोन बेयाव औ मा जाजोबलांखो नुदों ना दिनैनि दिनाव आयौ नै वाइन शप जाफैबाय बेफोर गासै मोननै जाबावबाय वाइन शपआनो मोननै जाबाय बैयाव मोनसे नै अरुणाचलनि आंबो लांनोसै नामा जुमाय सोंना नायनि र' दाम खम मोनो दाम खम मोनो लांनि फै सिगनेसारखौ 4 कइनजों मोनलायगोनसो लाना थांनि औ फुङावनो दोननाय वाइन शपबो खुलिबाय अरुणाचलाव नुदोंना बोरै जाजोबलांखो नुदोंना दिनै सोलायलांगासिनो दङ सारि आयौ मालायसो नै सिखारगोना सिखाराखै बिसोर नायनि थांना फैजाहैनि बिसोरखौ फंबायखौ लोगो मोननानै बहुत हेल्प मोनबाय नङाबा आं थाबायना फैनांगौमोन सिदा बेसेबां थाबायफिननांगौमोन आं बेसेबा समायना मोनसेयावहाय औ बेसेबा समायना आयौ बेफोरसो न'आवनो थांनो बालायो बेफोराव फैबा बेफोरसो बर' गामि बेफोरसो बर' गामि एसेबा समायना बै हाजो सेरनि बर' गामि बुंफबनाय जोंनि बर' गामि